Good morning everyone. दायो आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे खोथा लाना फैदों। बेनो जाहैबाय स्टुडेन्टफ्रा माबोरै फरायलांनांगौ, टाइमखौ बेसेबांनाखि सानसेयाव बेसेबां लेखा फरायनांगौ बिनि बागै आङो सावरायगोन। दा नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। सासे स्टुडेन्टआ लेखा फरायनोब्ला सानसेयावहाय 5 hours बा 6 hours बेखौ माने फरायथारनांगोन। दा जोङो माने बिदि 5 hours 6 hours जोङो फरायोब्ला डेलि जों एभ्रिडे जोङो फरायोब्ला जोङो जिबनाव जोङो साक्सेसफुल माखासे थांखिफोरखौ मोननो हागौ। दा बेखायनो आङो खावलायनाय जादों ब्रादार सिस्टार नोंथां बयखौबो नोंथांमोना ओरैनो टाइमफोरखौ फल' खालामनानै फराय। सानफ्रामबो गुबुनाव फांफुं खालामाजासे गावनि माखासे स्टुडेन्टनि माखासे खामानिफोर जि मावनांगौ खामानि बेखौ नोंथांमोना फल' खालामनानै फरायनो हागोन। दायो आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय खावलायहरनाय जाबाय। आरो जोङो मा होनो फरायोब्ला मोनसे हेभ ए ग्रेट एटिटिउड जों लानानै जों खामानि मावनांगौ। थांखिफोरखौ जों सिगाङाव दोननानै जोङो खामानि जेनेबा स्टडि मावनांगौ जेनेबा जि फरायनांगौ बेखौ जोङो खालामोब्ला जोङो जिबनाव जोङो साक्सेसफुल जानो थाखाय जोङो थाबैनो जोङो हागोन आरो। दा बेखायनो जोङो मा होनो मोजां जोङो फरायलांनांगौ, मोजां जोङो थांखिफोरखौ जों लानानै जोङो आवगायलांनांगौ। दा नोंथांमोन फंबाय बिदा फंबाय नोंथांमोन बिनानावमोन नोंथांमोना ओरैनो टाइमफोरखौ मेनेज खालामनानै नोंसोरो फरायनो हागोन। जोङो आद्रि जोङो गारनाङा। डन्ट वेस्ट इउर टाइम स्टुडेन्ट लाइफ। जों मानो स्टुडेन्ट लाइफआव जोंनि टाइमफोरखौ जोङो डिस्ट्रय खालामनाङा आरो माने वेस्ट खालामनाङा। जोङो टाइमखौ जोङो फल' खालामनानै फरायनांगोन। दा बेखिनि बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि बे मर्निं निउसखौ आङो बेयावनो फोजोबनाय जाबाय। आंनि नङामोन थेवबो आङो स्पिकार गैयिनि थाखाय आंनो लाबोनांगौ जाबाय। गाबोनहाय स्पिकार अफ रोमै बसुमतारी बियो लाबोगोन। नोंथांमोना नेना थाबानो जाबाय। थेंक इउ अल अफ इउ।